गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। मोनसे गोजोनथाव खौरां, सुबुंनि बरादा माब्ला मा समाव सोलायलाङो बेखौ रावबो बुंस'हाया। सासे ट्रेक्टर ड्राइभारनि खाफालाव हरखाब जुफिदों 75 लाख रांनि रेन्ज रभार कार। बे खेबाव ट्रेक्टर सालायगिरिया हाउलिनि राजफोरबोनि अन्त कुपन गेमाव सेथि बान्था मोनदों। सेथि बान्था देरहानो हानाय खाफाल गोनां सुबुङा जादों हाउली कालजारनि इन्जामामुल हक। इन्जामामुल हक मुंनि सुबुङा 100 रांनि लटारि लाना फ्राय 75 लाख बेसेननि बेलासि कार रेन्ज रभारखौ मोननो हायो। गेजेर जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 32 बोसोरसालिया जथुम्मा आरो गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 29 बोसोर जथुम्माया थुंगेबाय। धेमाजि जिल्ला जनाय महकुमानि सिङाव थानाय बैग्रिगुरि एमपि बर' फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गेजेर जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 32 बोसोरसालिया जथुम्मा आरो गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 29 बोसोर जथुम्माया मोननै आफादनि बानजायनायाव रायजो राजाफोरनि हेफाजाबाव मेहेरगोनाङै थांनाय 10 डिसेम्बर खालि थुंगेबाय। मैदेर आरो मानसिनि गेजेराव सोमजिनाय सौग्रावलायनाय जाथाया हाग्रा ओनसोलफोरनि गामिफोराव बांदों। मैदेरनि उरख्राव फिन सासे सुबुंनि जिउ खहा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगाव पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय नबीनगर गामिनि थागिबि परमे किस्कुआ थांनाय 10 डिसेम्बर खालि रायमना माहारियारि हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरनि उरख्राव जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय जाथाया ओनसोलाव बयखौबो दुखु मोनहोदों। ओनसोलनि सुबुंफ्रा सरकारखौ अनसुंथाइ होनो खावलायदों आरो मैदेरनि जेंनाखौ अरायथा फोजोबनो सरकारखौ खावलायहरदों। बिटिआरआव गोदान ओनसोलारि राजखान्थियारि हान्जानि जोनोम। गोदान राजखान्थियारि हान्जाखौ पाब्लिक रिलेशन पार्टी सुंद'यै PRP होननानै मिथिनो मोन्दों। मैया गसाइगाव सोहोराव गोदान राजखान्थि हान्जाखौ दायो। गसाइगाव प्रेस क्लाबाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों हान्जानि आफादगिरि रन्जय कुमार ब्रह्म बिथाङा गोदान राजखान्थि दोलो PRPखौ फोसावना होदों। गोदान राजखान्थि हान्जाया रायजो राजाफोरनि बेसेबां अनसायनाय मोनो बेखौ उन समावसो मिथिनो हासिगोन। मोनसे दुखुनि खौरां, सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारिदुवार हालामनि लोगोसे मोनसे समनि अल आसाम निस्रि इलिट ससाइटिनि सासे गोख्रों दैदेनगिरि फेरं सिरिया रुंसारि जाबाय आरो मोनसे समनि बडलेण्ड सोमावसारनायाव बर'फोरजों मैखोमै बाहागो लाफानाय गुबुन हारिनि सासे दैदेनगिरि फेरं सिरिया गोबाव समनिफ्राय पेरालाइसिस बेरामाव गोग्लैनानै दिनै हरखाबै रुंसारि जायो। बिथांनि रुंसारि जानायाव नखरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफ्रा हाजासे दुखु मोनदों। बिटिआरनि एम रन्जित बसुमतारिया हाग्रामा महिलानि सायाव बेरफ्रुसार बिबुंथि होदों। फैगौ MP बिसायख'थिनि उनाव हाग्रामा महिलारिया गावनो इउपिपिएलआव मार्जाब जानायनि अनगा जेबो राहा गैला। BPF दोलाव जयनिं जानाय गोबां लाइमोनफ्रानो भटार ID गैयै गोजा। लाइमोनफोरनि इयुन जिउखौ खोमसि खालामनोसो हाग्रामा महिलारिया लाइमोनफोरखौ BPFआव जयनिं खालामगासिनो। दिनै 14 नं चिरां दर ब्लक कमिटिनि बानजायनायाव सान्थिपुर समबाय समितिनि नब्लाङाव बिटिआरनि गोजोन फोरबो फालिनाय समाव खौरांगिरिनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुङो एम रन्जित बसुमतारि बिथाङा। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।